मोननाय जोंहा 17 नं मासबास समष्टि मासबास समष्टिजों 6 नं होदों आरो जोंहा मोनसे 100% बिसास दं जे एबार मासबास समष्टियाव आरो बिपिएफजों 2 तारिखआव रावबो फेर फाथिनो हानाय केन्डिडेटखौनो जों नुवाखै मानोना जिबायदि 5 बोसोराव शरद बर' बिथाङा जिबायदि ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामबाय जि ओनसोलफ्राव जि गामिफ्राव थांनो हानाय बेबस्था गैयामोन लामानि मोजां अबस्था नङामोन बेबायदि गोबां धरननि बे मोनसे डेभेलपमेन्ट मावनायनि थाखाय रायजो राजाफ्रा बिथांखौ गावसोरनो लेंहर जेरैबायदि मोनसे गोसोनि साननायखौ फोरमायदों बेबायदि हिसाबै जोंहा मोनसे फुललि मोनसे कनफिडेन्स जोंहा शरद बर' बिथाङानो देरहागोन आरो जितु नोङो इउपिपिएल आरो बिजेपि बिटिसिआव जितु सरकार खुंदों बिथांमोननि सरकार खुंनायनि सायाव रायजो राजाफ्रा कमप्लिटलि बिसास गैया मानोना बिथांमोना जि 17 बोसोर बिपिएफ सरकार खुंनायखौ जेरैबायदि परिबर्तननि नामाव जि बाथ्रा बुंनानै रायजोनाव भट बिदोंमोन कमप्लिटलि डिफारेन्स नुदों मानोना बिथांमोना ओरैबायदि मोनसे नंखाय बाथ्रा बुंनानै भट बिनो नागिरदों रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव कमप्लिटलि बिसास गैया जादों ओरैबायदि बुंनो नागिरदों बिथांमोना माने सोलायनायनि नामाव मोजां बाथ्रा बुंदोंमोन माने सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 कोटी थाखा होगोन होनना बुंदोंमोन न'खर साख्रि होगोन होनना बुंदोंमोन दा बिदि साख्रिबो गैया फैसाबो गैया बिथांमोना कमप्लिटलि थगायनाय राजनिति खालायदों होननानै बिसास खालायनानै रायजो राजाफ्रा दिनैनि थारिखखौ उल्था अपोजिट जानानै गासिबो जोंनि साइडआव फैगासिनो दं आरो नोंथाङा 37 मोनसे समष्टिनि सासे एमसिएलए जानानै माबायदि गोख्रों बिहोमा होबाय थादों सापर्ट होनायाव शरद बर' सानजों जोंहा 37 नं रनसि समष्टि सासे आं एमसिएलए हिसाबै जथेस्थ' रायजोनि सायाव दिनै बिसास लाखिनानै रायजोआ फोथायनानै भट होदों आङो एबार थांनायनिख्रुइ जि माने 17,000निबो बारा भट मोन्दोंमोन एबार एमएलएआव जोंहा 30,000निबो बारा जोंहा रनसि समष्टियाव शरद बर' बिथांनि भटखौ जों मोनगोन होननानै बेबायदि टारगेटजों जों खालामनो हरदों आरो जिथु रायजो राजानि जों न'खर थांनानै सावरायनो मोनदों 30,000निबो बारा शरद बर'आ एबार आंनि बे रनसि समष्टिनि माने बिटिसिनि बे रनसि समष्टिनि सिङाव थानाय आंनि समष्टियाव 30,000निबो बारा मोनगोन आरो जोंहा रौतायाव दङ आरो जोंहा ओरैहाय माने 5 दं बेखौ हिसाब खालामना नायोबा शरद बर'आ दिनैनि थारिखआव 70,000 प्लास बे भट मोननानै देरहागासिनो दङ आसामाव माखौ सरकार फैगोन होननानै सानो आसामावथ' मा फैनो बिजेपिआ जि प्रतिश्रुति होदोंमोन जेरैबायदि रायजोनि गेजेराव जिबायदि बाथ्रा होननानै भट बिनानै जों 5 बोसोर सरकार खुंनायनि गेजेराव नुबाय जे धोरोमनि नामाव बेलेग जाथिनि नामाव बेलेग जि बाथ्राफोरखौ जिबायदि घटना फोसावदों मोनफ्रोमबो स्किमफ्रा साक्सेस जायाखै नंखायनो दिनैनि थारिखआव नुदों जोंहा बिपिएफ कंग्रेस आरो एआइडिएफ महामित्रजुट सरकार दिनैनि तारिखआव फैगासिनो दङ नंखायनो दिनैनि तारिखआव महागठबन्धन महामित्रजुट सरकारा 100% दिनै आसामाव सरकार फैगासिनो दङ बिथाङा शरद बर'नि सायाव बिराद कारापसन खालामदों मा होनना बुंदों बेफोरो माबायदि नोंथांमोननि सायाव कारापसना गावसोर चेन्ज खालामना लाग्रोथों दिनैनि तारिखआव रतेन्द्र दैमारि मोनहा मा मावनानै होनो हाखो मा मावनो नागिरदों मा फोरमायनानै गावसोरनो क्लियार नङा दिनैनि तारिखआव रतेन्द्र दैमारिया जि बाथ्राखौ बुंदों कारापसननि बाथ्रा बुङै 2 मासावनो बेसेबां कारापसन खालायदों बिथांमोना खामानि नामाव पारसेन्ट आरो नोङो अबेबा एमजे एनरेगानि नामाव पारसेन्ट आरो बिथांमोना जिबायदि खामानि मावदों बिथांमोनखौ आरो बुंनानै फोजोबनो हाया 2 मासाव जिबायदि कारापसन खालायदों आरो बिथांमोना 5 बोसोर सरकार खुंनो मोनोब्लाथ' बे बिटिसि हिसाबै थानाय नङा नंखायनो दिनैनि तारिखआव रायजो राजाफ्रा बुजिदों बिटिसि सरकारखौ बिसोरनि आखायाव गथायनो गोसो गैया आरो बे एसेम्बलि जोबनाय लोगो बिटिसिआ जोंनि बिपिएफनि आखायाव फैफिनगोन